समाज सिबियारि मिनन मोसाहारिनि मोनसे बाखनायथाव हाबाफारि बोरला एनजिअनि हेफाजाबाव 4 नं बनगुरुम गामियाव टर्च लाइट राननानै होदों। उदालगुरि जिल्ला 38 नं भैरबकुंड बियाबनि सिङाव थानाय बोरला सान्तिपुर आमजुलि बिसिडिसि ओनसोलाव गोलाव समनिफ्रायनो रायजो राजाफ्रा हाग्रानि मैदेरनि उदखाराव आबाद मावनायनि बिथिङाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जाबोनांदों। बे जेंनानि फारसे नोजोर होनानै दिनै समाज सिबियारि मिनन मोसाहारिया गावारि रां खरसा खालामना आबादारि रायजो राजाफोरनो ओनसोलनि जेंनाफोरखौ लानानै खामानि मावबोनाय बोरला एनजिअनि हेफाजाबाव 4 नं बनगुरुम गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव टर्च लाइट राननानै होयो। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां उदालगुरि जिल्लानि गामि ओनसोलफोराव गावारि रां खरसा खालामनानै मावबिथांखि लुफुंना होनायजों लोगोसे आसाम थोंजों थिसनथाइ आनजादनि थाखाय रोंगौथि गोनां फोरोंगिरि लाबोना बेसेन नाङै फोरोंथाइ होबोदों समाज सिबियारि मिनन मोसाहारिया। जेब्ला जोङो नैबे जोंनि सा ओनसोलाव थानाय नैबे जोंनि खालिंदुवार हाग्रामाजों नांजाबनाय एबा भुटान नैबे बर्डार बे बर्डारजों नांजाबनाय जिफोर गामि आरो बे गामियाव जे मैदेर आरो मानसिनि गेजेराव जे दाङाबाजि बियो खनले जाफ्लेबाय दंमोन आरो बियो दानि गोदान समयसा नङा, बियो बोसोरै जाफ्लेबाय थानाय समयसा। बावैसो समनि सिगां माने हाग्रानि मैदेरा फैनानै गामिफोराव बेबायदि गोबां सुबुंफोरनि न' बां एबा आबादथिलिफोरखौ बेबायदि जालांदोंमोन, नस्थ' खालामलांदोंमोन। दा बेखौ समयसाखौ नुनानै जोङो जोंनिनो सासे उदालगुरिनि जे सासे गोख्रों एबा राफोद समाज सिबियारि बिथां मिनन मोसाहारि सार, बिथांनियाव जों बे समयसाखौ लानानै थांबाय आरो बिथांजों जों रायलायबाय। रायलायनायनि गेजेरजों बिथांजों खावलायबाय जे दायो आबादनि सम आरो दायो बयबो गावनि आबादखौ रैखा होनो थाखाय साफ्रोमबो मानसिया माने बेबायदि हानजायै बिदि टंसि न'आव थानानै मैदेर नेयो। बेनिखायनो जों खावलायबाय सार, बेबायदि टर्च होयोब्ला नोंथाङा बे मैदेर नेग्राफोरनि थाखाय माने जथेस्थ' माने सुबिदा जागौमोन, खाबु जागौमोन। अननानै हायोब्ला नोङो बेखिनिखौ जोंनि बे सा एरियानि ओनसोलफोरनो नोंथाङा दान खालामदो होननानै। दा बिथाङा जोंनि बुंनायखौ बिथाङा नाजावबाय आरो नाजावनानै दिनैनि सानावहाय बिथाङा बे टर्चखौ बिथाङा नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरनो राननानै होबाय। बेनिखायनो जों बोरला एनजिअनि जानानै गोबां जों बिथां समाज सिबियारि मिनन मोसाहारि सारखौ जों रोजा रोजा साबायखर बावदों आरो जों आसा खालामदों बिथांनिफ्राय जोङो बेबायदि इयुनावबो बेबायदि बिथांनिफ्राय जों खाबुफोरखौ जों मोनगोन होननानै। समस्या बेल' नङा, समस्या गोबां दङ नोंथांमोननि ओनसोलाव। बे समस्याखौ सुफुंनो थाखाय एनजिअ हिसाबै नोंथांमोना माबायदि खामानि मावो? नंगौ, थारैनो बे समस्यायाव मैदेर आरो मानसिनि गेजेराव जे दाङाबाजि बेल' समस्या नङा। जोंनि सा ओनसोलाव बेबायदि गोबां समस्या दङ। दैनि समस्या, सोलोंथाइनि समस्या, गेलेनायनि समस्या, बेबायदि गोबां माने समस्या। बेनिखायनो जों सानदों जोंनि बोरला एनजिअ जानानै बेफोर गासै बे सा एरियायावहाय जिफोर समस्या दङ, सोलोंथाइनि समस्या, लोंग्रा दैनि, मैदेरनि समस्या, हान्था मेलानि समस्या, स्पर्ट्सनि बेलायाव होन, सोलोंथाइनि बेलायाव होन, बेबायदि फिसा जेफोर समस्या, बे समस्यानि सायाव जों खामानि मावगोन आरो हानायखिनि बे ओनसोलनि रायजोफोरनि थाखाय जों मोजां खामानि मावलांगोन होननानै जोङो थांखि लादों आरो जों आवगायलांबाय थागोन। दिनैनि बे जि टर्च लाइटनि बितरन बा राननायनि खेथ्रआव जे बोरला एनजिअ, आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय लोगोसे आरो जाय सारा मिनन मोसाहारि सारा जोंनो मैदेरनि बा टर्चखौ रानना होदों, बिनि थाखायबो बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। दा बे जोंनि सा ओनसोलाव जे मैदेरनि हरखाब माइ जानाय एबा गय सिफायनाय एबा बायदि बायदि बिफानाव बिथांमोना एनजिअखौ गोदानै जिउ होनानै दिनै जोंनि बे सा ओनसोलखौ नायफिननायनि थाखाय आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। लोगोसे आरोबाव जों रायजो राजाफ्राबो बिथांमोननिसिम मदद होगोन होननानै जों आगान सुरबाय। जिखुनु खेथ्रआवनो बिथांमोनखौ जोङो मदद होनानै आरोबाव दिनैनिफ्रायबो आरो बांसिन बिथांमोना बेबायदि जोंनो मदद होनो हाथों आरो सरखारनिफ्राय जों मिन्थियैखौ मिन्थिहोनो हाथों। आरो सार मिनन सारा जिहेतु बुंदों जे एग्रिकालसारनि बिथोराव मा फैयो मा फैया बेखौ मिन्थियैखौ बिथांमोननि बे जोंनि बोरला एनजिअआ जोंखौ मिथिहोनानै जोंनि बे मावनाय दांनायाव आरोबाव रोखा राखा खालामनो हाथों आरो जों मोननो गोनांखौ जों मोनबाय थानो हाथों।
दिनैनि बे आंनि बे फंनैसो बिबुंथि समाजनि थाखाय लानो होनायाव आं बेखिनिखौनो बुंनानै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय।